हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोननिसिम मा होनो आं दिनै जस्ट माने बरिं मोननायखाय रुमाव माने लोगोनि रुमाव थांनो नागिरदों आरोना माने आंनि लोगो सासेया पिजिआव थायो इनिफ्राय सासेया रुमावनो थायो ओमफ्राय मा होनो सान्द्रि मोखांखौथ' नोंथांमोना सिनायखायो सान्द्रि मोखांखौ लोगो हमगोन ओमफ्राय आंनि सासे हजोंनिनो जायगानिनो आरोना जोंनि जायगानिनो काबेरि होननाय ओमफ्राय बेखौ लोगो हमग्रोनोसै बिनि उनाव सान्द्रि मोखांखौ स' नोंथांमोना इन्टारेस्टेड दङब्ला जोबजासिम नायलांबाय था अके ओमफ्राय नै लोगोनि रुम सफैनाय लोगो लोगोनो अखासो हाबाय सान्द्रि मोखाङाव थांनो नागिरनाया नेगासिनो ओमफ्राय बे आंनि लोगोनि पिजि माने काबेरिनि आंबो दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरोना फैनानै जायाखैमोन सेक्सिगाल ओमफ्राय नै जों अखा हाबाबो ओरैनो थाबायलांसै आरोना माने सान्द्रि मोखांनिसिम थान्दा थान्दा मोजांथार माने बुहुत गरममोन नालाय ओंखायनो अखा थाइफ्रिनायखौ माने मोजांसो मोनदों आरोना थान्दा थान्दानो अखा हादों देखो बस्ता बायदि लानानै सिगां रुपनगराव आं लानाया आइ नोङो दरखुरि बायदि जासिगोन दरखुरि बायदिसो नुबाय आं बाहाय मिथिगोन ना नोंखौ आंखौ माबा खानायदो मादो जों दा फाइनालि सान्द्रि मोखांनियाव माने लिउ कावरिनाव सफैबाय आरोना ओमफ्राय बहुद गोबाव जाबायमोन जों लोगो मोनलायिया दिनैसो लोगो मोनबाय आरोना स' लोगोफोरनि भिडिअ'आ एसेनोसै आं दिनै माने भिडिअ'खौ ससेल'सो लाबोनो हाबाय स' नोंथांमोना गाज्रि मोननांला सेक्सआ लाभ इउ अल आंखौ सापर्ट खालामबाय था बिदिनो